हौवा गोनांखा हिन्जाव बा गथ' गोनांखा हिन्जाव बिसोरसो माने बांसिन माने फनाव रं नाम्बार रायलायनाय बा सोरजोंबा खारफालांनाय बा सोरजोंबा बेफोरबायदिनो दावराव दावसि जानाय बा बरनाम जानाय बिराद बारा जाबाय आरोखि जोंनि नैबे आसामाव गावनि हौवाया गावखौ न'आव बा गावनि गथ'खौ दोननानै बायजोआव थाखा खामायनो थांबाय खिन्थु सोरनि थाखाय थांदों खिन्थु गावनि थाखायसो थांदों नङा होमबा जेनेबा आंनि हिन्जावा मोजां थाथों बा आङो गथ'खौहाय भबिसतआव आं बायदि माने खालामा जाहाथे गथ'आ भबिसतआव लेखा गोरों फरायनानै बा गथ'खौ जों लेखा गोरों खालामनानै जाहाथे माने भबिसतआव माबा मोनसे मोजां माने गावनि आथिङावनो गाव गसंनो हानाय जों खाबु होनांगोन बेबायदि हिसाबैसो हौवाया जेनेबा बाहेरायाव थाङो हिन्जाव आरो गथ'खौ दोननानै बे समाव बे बेलायाव थिगानो खिन्थु हौवाया जुदि बाहेरायाव थाखा खामायनानै थांनायनि उनावहाय किसुमान बिहामजोफ्रा बा किसुमान हिन्जावफ्रा मा खालामो माने गावनि हौवाखौ गारनानै बिसोर मा खालामो गावनि गथ' गथायखौ साननो नागारै गावनि न'आवनो मा दं मा गैया बेखौ बेंनो नागारै मा खालामो बिसोरो मालायजोंसो रं नाम्बार रायलायनो हमसै हेलौ लोगोफोर फैलायबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानैहाय नोंथांमोना मा साना आं जेबो मिथिया खिन्थु दानि माने जाबायदि माने बार बारदों जोंनि नैबे एरियायावहाय माने एरियायाव बुंबाबो गाज्रि जानाय नङा माने जोंनि आसामाव बा सारा आसामावनो आरोना माने मा जाहैबाय दानि जिथुनाखि माने जाबायदि माने जोंनावहाय बार बारबाय दं माने माखासे माने हौवा गोनांखा हिन्जाव बा गथ' गोनांखा हिन्जाव बिसोरसो माने बांसिन माने फनाव रं नाम्बार रायलायनाय बा सोरजोंबा खारफालांनाय बा सोरजोंबा बेफोरबायदिनो दावराव दावसि जानाय बा बरनाम जानाय बिराद बारा जाबाय आरोखि जोंनि नैबे आसामाव आरोखि फ्राय माने जोङो नुयो ससियेल मिडियाफ्रावहाय बांसिन माने बेफोरखौल' जों नुनो मोनसै जेरैहाय माने नै आमोखा गामियावहाय मैया दाख्लै थांनाय हराव सानै गथ'नि बिमा सोरजोंबा मोजां मोननानै बा बेंगालराव खारफालांबायनो नै आमोखा गामिनि मैया हरावहाय सासे गथ'नि बिमा बा आमोखानि हिन्जावा आमोखा गामिनि हिन्जावा सोरजोंबा गोसथोनाय सासे हिन्जाव गोनांखा सानै गथ'नि बिफाजों खारफालांबायनो होननानै नंगौना नङा रायजोफोर बिराद बारा जाबाय आङो नैबेखौसो बुंनो नागिरनाया बे आरोखि मानो बारा जाया जानो मानो बारा जाया जानो गावनि गोसोखौ जुदि खालामनो हायाब्ला निस्सय माने बेफोरो जाखागोन जोङो फार्स्ट टाइम मा खालामनांगोन गावनि गोसोखौनो थि खालामनांगोन नों जेरावखि थाया नों बेयावनो सुखि नङा होमबा ना रावबो मानसिया माने जोनोमनिफ्राय सोब बुस्थुखौ लानानै फैखाया थाखायानो हम फैसायानो हम बा नोंनि न' बांलायानो हमना ला रावनिबो खाफालाव रावबो बेखौ लाना फैया सोरबाया बारु सोरनिबा खाफालाव फैयो जेनेबा बिमा बिफानि माबायावहाय आमोलावहाय न' बांला बेफोरबायदि लाना बा जेनेबा मोनखायो फ्राय माने गावसो सोरजिनानै लाखानांगौ बे बेलायावनो जोंनि मानसिफोरा मा जायो माने हाबा जाबाय जेब्ला गोसथोलायनानै जाबाय सोरबा नायनानैनो हाबा जाबाय गथ' गथाय मोनबाय गथ' गथाय मोनखांनायनि उनावहाय निस्सय माने जुदा जानायाथ' साभाबिकखाना सोरबाथ' नोंथ' गोदोनासो जेनेबा जयेन्ट फेमिलि थायोमोन दानाथ' रावबो जयेन्ट फेमिलि थाला नों हाबा जानाय लोगो लोगो गथ' सासे सानै जानाय लोगो लोगोनो बा सोरबाया जेनेबा हाबा जानाय लोगो लोगोनो बेलेग जानांगौ जायो नंगौ समाबो थिना दानि जुगावहाय माने नङा होमबा बेलेगा जाबाय बेलेग जाखांनायनि उनावहाय मा जाबाय गावनो माने सोलिनो थाखायथ' बा गावनि गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनो थाखाय बा मोजाङै जाहोनो थाखाय बा गावनि हिन्जावखौ मोजाङै दोननो थाखाय मा रां नांगौ नङा होमबा रांनि बेलायावसो जोङो बेलेगाव खामानि मावनो थाङो नङा होमबा रांनि बेलायावसो जोङो बेलेगाव खामानि मावनो थाङो नाथाय मा खालामो जोंनि माखासे बर' बिहामजोफ्रा आं बिहामजो होनबाय दै आं सोबखौबो होनाखै दा माने सोबखौबो होनना बुंबा माने किसुमाना गाज्रि मोनगोन माने सोबबो नङा आरो जायफ्रा माने बेफोरबायदि जेनेबा गावनि न'खरखौ सिलिंखार खालामनानै थाङो बा सोरबाया दासिमबो जेनेबा प्रेम लिलायाव दंबाय दङ आं बिथांमोननि सायावसो बा बुंदों आरोखि जाहाथे मा जाहैयो जेनेबा गावनि हौवाया गावखौ न'आव बा गावनि गथ'खौ दोननानै बायजोआव थाखा खामायनो थांबाय खिन्थु सोरनि थाखाय थांदों खिन्थु गावनि थाखायसो थांदों नङा होमबा जेनेबा आंनि हिन्जावा मोजां थाथों बा आङो गथ'खौहाय भबिसतआव आं बायदि माने खालामा जाहाथे गथ'आ भबिसतआव लेखा गोरों फरायनानै बा गथ'खौ जों लेखा गोरों खालामनानै जाहाथे माने भबिसतआव माबा मोनसे मोजां माने गावनि आथिङावनो गाव गसंनो हानाय जों खाबु होनांगोन बेबायदि हिसाबैसो हौवाया जेनेबा बाहेरायाव थाङो हिन्जाव आरो गथ'खौ दोननानै बे समाव बे बेलायाव थिगानो खिन्थु हौवाया जुदि बाहेरायाव थाखा खामायनानै थांनायनि उनावहाय किसुमान
बिहामजोफ्रा बा किसुमान हिन्जावफ्रा मा खालामो माने गावनि हौवाखौ गारनानै बिसोर मा खालामो गावनि गथ' गथायखौ साननो नागारै गावनि न'आवनो मा दं मा गैया बेखौ बेंनो नागारै मा खालामो बिसोरो मालायजोंसो रं नाम्बार रायलायनो हमसै मेसेज गेलेनो हमो बिनि उनावहाय मा जागोन माने बेलेगजों ब्लड खारफालांसै नंगौना नङा बिदिसो जादों जोंनिया उनावहाय मा जासिन माने माबा मोनसे जुदि बुंहरोबा हिन्जावफोरखौहाय जुदि हौवाया माबा मोनसे बुंहरोब्ला मानि थाखाय इमान बिजि बेफोरावनो माने नारा नाथानि माबा मोनसे दाङाबाजि बा नांलायनो हमनोसै माने आं रायलायदों मा जादों बा सोरजोंबा रायलायदों मादों हौवाखौ माने थगायनोसै बेथ' माने मोजां लैखोननि नङाना गावनि हौवायानो जाहैबाय इसोर मोदाय नङा होमबा हौवाखौनो जुदि थगायबायब्ला होमबा बेयो जिउआव माबायदि साक्सेसफुल जागोन बेयो होमबा बियो माने माबोरै जाय जेनेबा न'खरखौ जौगालांनायनि मा खामानि मावगोन बे नङा होमबा ओंखायनो हौवाफ्राबो एसे माने जेनेबा साबधान जानांगौ जे जेनेबा गावनि हिन्जावा माबायदि स्टाइलनि आरो माबायदि समाव फन रायलायो आरो माबायदि नंगौना नङा बिनि सायावबो एसे नोजोर होनांगौ हौवाफोरनि सायावबो माखासे बेफोरबायदि गोमानाय खारनाय बेफोरबो जायो किसुमान हौवाफ्राबो थायो जेनेबा गावनि हिन्जावखौ दं गावनि गथ' गथाय दं बे बेलायावबो मा जायो बिसोरबो माने सोरजोंबा बेफोरबायदिनो जेनेबा रं नाम्बार जानाय फन रायलायनाय बा गावनि हिन्जावनिखौहाय माने माबा ब्लेक लिस्टआव सोनानै दोननाय बेफोरबायदिबो धेर जाथाय जायो बा नुदों बा खोनायोबो खिन्थु बे बेलायाव आं बुंनो साननाया नैबेसो जियानो जा जेनेबा हिन्जावफोरानो जा हौवाफ्रानो जा नों जेरावखि थाया मानो नोंनि न'आ न'आनोखा नोंनि संसारा संसारानोखा नों जेरावखि थानानै नों थाया मानो नों जेरावखि थाया मानोना जियानो जा नों जेनेबा गथ'नि थाखाय थांदों बा आंनि हौवाया जेनेबा आंनि गथ'नि थाखाय थांदों जेनेबा आंनि थाखायनो जेनेबा खामानि मावनो थांदों बेफोरखौ माने गोसोखौ हमथाना थानांगौ माने सोरनिबा न'खरखौ बा सोरनिबानि गोदै रावाव गोजावनानै बा सोरनिबा माने खेबसे फन हरनायावनो सोरबा खेबसे माने मोजां मेसेज हरनायावनो गोसोखौ जे गलिनांगौ बे जे खोथा नङाना नोंहा साननांगोन नों जुदि साननोबो रोंनांगोन आंहा माने सासे गथ'बो दङ हौवाबो दङ आंहा संसार दङ आंहा बाय बाहागि दङ न'खरनि आंहा मान सन्माननिबो खोथा दं इज्जतनिबो खोथा दं नंगौना नङा आं दहायनो बुंखादों रावबो मानसिया जोनोमनिफ्राय थाखा फैसा धोन दौलत न' बां लानानै फैया जेला सानैजों हाबा जादों नोंसोर सानैजोंनो मोजां माने मिलायलायनानै नोंसोर थाखा फैसा खामायनांगोन न' बां सोरजिनांगोन धोन सम्पति बानायनांगोन गावसो बानायनांगोन नों सोरनिबा बुंनायाव सोरनिबा धोन सम्पतिखौ लब जानानै थांबाथ' बोरै जानो नङा आजिखालि मा जाहैबाय रावखौबो राव फोथायजाया नोंखौबो बियो रं नाम्बार रायलायगोन जानो हागौ बेबो नोंखौ थगायदों जानो हागौ बियो माबायदि मानसि फ्राय मानसिया आजिखालि रं नाम्बार जायाथ' जायफ्रा माने आल्थु फाल्थु मानसि बिसोरसो माने रं नाम्बार रायलायलाबायो जाहाथे जास्ट माने बियो बिनिफ्राय माबा मोनसे आदाय मोननो थाखायल' बे नोंजोंहाय रायलायगोन बा नोंजोंहाय माबा मोनसे नोंनिखौ माबा मोनसे लब जादों बियो बा नोंखौ माबा मोनसे बियो लब खालामनानै नोंखौहाय जेरैखि जाया माने माबा मोनसे आं बिनिफ्राय आदाय खालामनो हागोन नामा बेखौसो किसुमाना फ्राय मानसिया बेफोरबायदिनि सायावल' दान्दा खालामो आंनि नोजोराव आंनि जाखिनि मिथिनाय आरो ओंखायनो जोंनि मानसिफ्रा मा जानांगोन दा बैफोरखौहाय जों बुजिनो रोंनांगोन आङो दायो मा बै समाव जेनेबा आं सिंगल बा बेलेग बाथ्रा आंहा जुदि हाबायानो जायाखै आंहा गथ' गथाय जेबो गैया बिदिबा बेलेग बाथ्रा जुदि गाव हाबा जाखांनायनि उनावहाय जुदि सासे गावनाव गथ' थाखांनायनि उनाव गथ' मोनखांलायनायनि उनाव बेयो माने बेफोरबायदि जानाया बिराद माने इम्पसिबल आरो जाथावना नङा जुदि बेफोरबायदि जुदि जादोंब्ला नोंखौहाय माने रायजोआबो नोंखौहाय जेनेबा निमाहा होनाय नङा आरो नोंनि न'खरनि गासैबो जाथि बंस'फ्राबो नोंखौहाय माने नोंनि जानानै गसंनानै बुंनो नोंनि थाखाय माने सापर्टबो जानाय नङा आरो लोगोबो जानाय नङा बेनिखायनो माने जोङो दायो साननांगोनसो जेनेबा जोंहा सासे जाबाय जों सासे गथ' मोनबाय जों बे गथ'खौ जों बोरै माबायदि फोरोंलांनो हागोन बा गेदेर गोलाव जों मानसि खालामलांनो हागोन बिनि सायावसो जों साननांगौ मा जाहैबाय जोंनिया माबा माने हौवाया गैयानो माने जोंहाथ' दा रावबोआनो गैया न'आव आं बोरैहाय माने सोरजों रायलायनांगौ दा टाइम पास खालामनो बेबायदि माने आरे बाय नोंहा न' दं गथ' गथायखौ बोरै खालामनांगौ बिनि सायाव सानब्रा मा आंहा सोरजों रायलायनो सोरजों आं टाइम पास खालामनो रावबोआनो गैया बेबायदिथ' जाया नङाना नोंहा जुदि बेफोरबायदि जुदि टाइम पास खालामनो गैयाबा नोंहा जुदि टाइम पास खालामनो माबोरैजाय टाइम पास खालामनो नोंहा दाउ दं अमा दं मोसौ दं बेफोरखौ नों बेंब्रा थाखा फैसा बोरैहाय जों थाइसे थाइनै खामायनो हागोन बेफोरखौ बेफोराव नों माथा मारि बिनि उनावसो अट'मेटिकलि हारसिंनो धन सम्पतिया फैगोन ना ओरैनो साज्रांबाथ' जायाना आरो आजिखालि मा जाहैबाय मानसिफ्रा मालायनि मोजांखौ फ्राय मानसियानो नायनो हाया मालाया जुदि मोजां जादोंब्ला नोंनि मोजां जानायखौ किसुमाना मेगन सायो नों जुदि मोजां गानदोंब्ला बिनि सायावबो माखासे मानसिफ्रा नोजोर होग्राबो थायो आरो जुदि नोंहा जुदि
मोजां जुदि जादों लोंदों मोजाङै जुदि नों थादों बिनि सायावबो माखासे मानसिफ्रा नोजोर होग्राबो दं बिनिफ्रायबो जों माने एसे साग्रिद जानो रोंनांगोन अब्लासो माने नोंखौहाय ओरैबो नारसिननो हानाय नङा ओरैबो नारसिननो हानाय नङा आरो मा जाहैबाय दानि जुगावहाय आं बुंखाबाय माने बांसिन जों नुनो मोनदों माने हौवाफ्रा बेलेगाव थानाय हिनजावफोरखौ बांसिन माने बेफोरबायदि रं नाम्बार जानानै खारनाय बा रं नाम्बार जानानै रायलायनानै बरनाम जानाय बेफोरबायदि बांसिन जों माने नुनो मोनदों आरोखि एभिडेन्ट हिसाबै जेनेबा जों बुंनो हायो बा होनोबो हायो थेवब्लाबो आरोना बिनि गेजेरावनो आं बुंदों बेफोरबायदिनिफ्राय माने जों गासैबो गोजानाव था हौवायानो जा हिन्जावानो जा सोरबा बिहामजोआनो जा सोरबा माने गथ' गथाय गोनांखा बिफायानो जा हौवायानो जा बा गथ' गथाय गोनांखा बिमायानो जा बा हिन्जावानो जा जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जोङो गाव गावनि गथ'खौहाय जों बोरैहाय गेदेर गोलाव बा गुनि गियानि खालामलांनो हागोन जों बिनि सायाव नोजोर होनांगौ बा जों गोसो होनांगौ आरो जों न'खरखौहाय जों बोरैजाय माने मोजाङै माने दैदेनलांनो हागोन बा मोजाङै जोङो न'खरखौहाय मोनसे मोजां न' सोरजिलांनो हागोन जों बेखौ साननांगोन सोरनिबा माने गोदै रावाव जों जुदि गोजावब्ला नों लाइफआव साक्सेसफुल जानाय नङा नों आरो लाइफआव नोङो मानबो मोननाय नङा आरो नोंहा जेबो मोननाय नङा आरो नों न'खरनिफ्रायबो नोङो जेबो माने नोंखौ रावबो सहायबो होनाय नङा आरो नोंखौहाय रावबो मदद होनाय नङा आरो जुदि माबा मोनसे जुदि बेफोरबायदि जुदि बरनाम बरसि जुदि जादोंब्ला नों न'खरनिफ्राय नों टटेलि नोङो रावनिफ्रायबो नोङो सापर्ट मोनसेबो मोननाय नङा बे आंनि बुंनाय लास्ट जुदि नोंसोर जुदि भिडिअखौ मोनगोन मोना नायगोन नाय आं जेबो मिथिया खिन्थु दायो सोलिबाय थानाय नैबेबायदि सोलिबाय थानायखायसो आं नैबे भिडिअखौ बानायना होदों जाहाथे जोङो बैफोरबायदिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ आरो गाव गावनि न'खरखौहाय बा गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनायाव गोसो हो बेफोर नाबां जाबां खोथा सोरजोंबा रायलायनाय सोरजोंबा रं नाम्बार जानाय रायलायनायफोर माने एकदम टटेलि गाज्रि नोंहा लाइफआव नों माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा नोंना जायखौ नोङो जायजों दङ बेनो बेस्ट आरो नोङो जुदि बेनिख्रुइ जुदि गोदान नागिरोब्ला बिनिख्रुइ जुदि नों साबसिन जुदि हामसिन नागिरोब्ला जिबनावबो नों मोननाय नङा जिबनाव नोङो माने गोग्लैलांबाय थागोन गाहायावसो थांबाय थागोन माने नों गाहायाव माब्लाबाबो गोजौआव थांनाय नङा आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाया बेनो जाहाथे जोंहा नैबे सोलिबाय थानाय माने जायफोरा बेफोरबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोना माने गाव गावनो खैफोदखौसो लेंहरबाय दङ बेनिफ्राय जुदि नोंथांमोना जुदि गोजान जुदि जानो रोङाब्ला नोंथांमोननि बिपदा अलरेडि माने बिरनानै फैगासिनो दङ माने नोंसोरनो फात्ता मोननाय नङा माबे समाव आं मा जागोन माबे समाव आं बेफोरबायदि बरनाम जागोन बा मिटिं जागोन रायजोनि सिगाङाव जे आङो बेफोरबायदि मिटिं खालामजालायलायगोन बे माने गाव गावनो बेफोरबायदि खैफोदखौ लेंहरबाय दङ आरोखि नोंथांमोना जुदि बेफोरबायदियाव जुदि लाइनाव दंब्ला नोंथांमोना गारनांगौ नों जुदि गाराब्ला नोंथांमोना खैफोदा अलरेडि माने बिरनानै फैबाय दं आरोखि आं बेखौल' बुंबाय नोंथांमोना जुदि माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय